नंबर शिमला तुषा मुंगकुरी एडीसी गांव इलाकों में आज बुबागरा के समर्थन में ग्रेटर तिपरालैंड मत को लेकर अवेयरनेस कार्यक्रम किया गया, जहां साथ ही एक पार्टी ऑफिस का भी निर्माण जारी है। चेयरमैन सुकुमार देवबर्मा ने बताया कि आने वाले चुनाव में तिपरामौथा ही जीतेगी। তিনি কাইবেসে থাইও নরকম তাহাকে বানার হইতে বা পার্টি অফিস টাংলাগি তংহা মানে এক নং সিমনানি বিসিঙ্গ সিনেমত এক নং সিমনানি বিসিঙ্গ 1/50 যে পুলিং সেন্টার তেসামগ্রি এডিসি ভিলেজ হেজামারা আরদি বলংনি বিসিঙ্গ ক্লাইজাক जों तिनि अर अब हाइके न सिनि बुसकां संमारि न रिप्रेवै सिनि महाराजानि दागि मुंबाय तिनि सिनि पन्चायतनि बिसिंग जों जत अर जे तिप्रा मथानि जत वारिस रक अर जों तिनि सामुख्लायलाय दङ अब हाइके न सिनि बुसकांनि जे इलेक्सन जों तिनि महाराजानि जे दागि मुंनि बिसिंथै जे बिनि मोखाङाव सोंनानै बागै जों अर अब हाइके तिनि सिनि एक नं सिमनानि जे 1/50 नि जे अपलिं सेन्टार बिसिंग जों फ्लेग कायलाय दङ अब हाइके जों पारा पाराबो अब हाइके लायै सिनि ताने बुथ अफिस जों तांलाय दंलायो तिनि अब हाइके जत खादुं खाजांजाक सिनि अब बिसिनि बिसिंगो तिसामुरि एडिसि भिलेजनि बिसिंगो जत अकरा जेराय बुरा बुरिसुक सिख्ला बेबां न खादुं खाजानि बिसिंथै तिनि महाराजानो जों खोबलाय खायनानै बगैनो अब हाइके तिनि थुयासे एखे सामुखलायलाय दं तिनि जों वानसुगो सिनि बिसिगो अब हाइके जत बरंन तिनि खादुं खाजानि बिसिंथै महाराजानो न तिनि बुट नानि बगै तिनि वानसुक लायजाक नोंनि एक नं सिमनाव ताबसु जरते एमडीसी साबनो रजांनाबो थाङै दं साबो मानो ताबु सिनि अरत महाराजानि इंगे सामुं तां तंनाय कयेकजना सिनि लिडार रक काहाम काहाम लिडार रक दंगो इन आबनि बिसिंगो ताबु महाराजा साबनो जानि संनो अब जों साइमैया सिनि वानसुक माकाय महाराजा जे बरनो संगो अबनो जों बुट दिनाय जे महाराजानि बिसिंथैनो जों सामुं खायदोंबा तिनि साबो उंनो उंनि आबोथ जों ताबु साइमैया महाराजा जे बरनो केनेडे दिवो बननो जों खोबलाय खायनानै बगै जों साइटक लायजाक नोंथ' अ गामिनि ओंगै नोंथ' अर चेयारमेन गोबां मा लुकुरकनो अर ताबसु जरतै तामो कक कसार मुं दं नंनि बखाक्ति रगो तिब्रामो थानो ताम कक कसार मा रगो त अबनो जों जुदि नग नग थांका हंकाय जों बाजार सदाय दखानपाट बेबाक जागाव जों थांका साइमानो ताकलायनि अ बिसिकाय आगिनि बसरनि तुलनाय खूब परिवर्तननि अबहाय हाबांजाक अबनि बगै आनेर 1050 बुथार दङ 1/50 जे पुलिं सेन्टार आबनि बिसिङाव जों 90% जरतै जों सिनि महाराजानि पक्षनो सिनि बुट लायनाय अब सिनि जतन सिनि जनगणनि आसा बिसास साबो कप्लायनो एंगं सिमनाव सिनर त जों एंगं सिमना त सिनि महाराजानि पक्षनि जे बासानाय बनो कप्लायनाय कुनो वानारखै जों ताबु आसुगै तंबो कप्लायनाय एकमात्र सिनि लाहार मुंकाय जों गोबां बुट बाय जेन सारा त्रिपुरानि बिसिङाव जों एंगं सिमनाव जतनिसाय बुट गोबां बाय सिनि जे एमएलए पास ओंखा अब हाय मुसुमानि बिसिंथैसे ताबु सिनि सारा सिमनानि जत सिनि महाराजानि जारा सिपाय हिनि हिम तंनाय रक बरक अबाके थुयासे एखे सामुखलाय दं बीजेपी रकबो एक नं सिमनाव बीजेपी थांनाय होनो बीजेपी ने लुकुरक बसाव अब बरक जेसबनो साइटं थुन अब बर अब ताताल तामनि हिंके बरक आसनो थांगानै हिने पास नै हिने बरक साइमान त हिके एडिसन बरक बरक मानलियाबले अर जों 7000 ऊपर तिनि मानै सिनि बरक मना एमडीसी रविन्द्र जन्म अब हाके पास हाक्या अ तिनि 7000 या अर जों इंलिया माने 80% तयै सिनि जे महाराजानि इंगे जे बुधबासने पास खायनाय अब सिनि बिसास अबनो जनगणनि मानसुकनो सारनि सिनेमा आं तिसामुरि एडिसि भिलेजनि चेयरमेन सुकुमार देवबर्मा